खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ 2022 मायथाइनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरिनि मुंखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ फोसावबाय। गुबुन गुबुन बोसोरफोराव होबोनाय बादियै देग्लायबो UN ब्रह्म ट्रास्टआ 19थि सुबुंथिनि फायखि बान्थाखौ भारतनि मुंदांखा लिरगिरि जर्नालिस्ट समाज सिबियारि आरो मेगसेसे एवार्ड बान्था मोनगिरि मोनसे समनि दा हिन्दु खौरां बिलाइनि गागि सुजुगिरि चेन्नाइनि थागिबि बालागमनि साइनाथनो फैगौ 20 नभेम्बर खालि गथायनो थिरांथा लायो। बुहुमनि लेथ्रासिन सुबुङा 94 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। इराननि एम हाजी मुंनि बुहुमनि लेथ्रासिन सुबुङा इराननि देशका गामियाव जोबथाहांबोयो। थांनाय 60 बोसोरनिफ्रायनो दुगैयाखैमोन मुलुगनि लेथ्रासिन सुबुं एम हाजीआ। मख'नो गोनांदि एम हाजीआ दैखौ गिनानै फ्राय 60 बोसोर दुगैयाखैमोन। बिथाङा लोमजानो गिनानै दुगैयामोन। नाथाय थांनाय मास मोनसे सिगां गामिनि मानसिफोरा नारसिननानै 60 बोसोरनि उनाव गिबि खेब दुगैनो लाङो। नाथाय दुगैनायनि दान मोनसेनि उनाव एम हाजीआ रुंसारि जाबाय। रायखांनो गोनांदि एम हाजीआ गंसे इटानि न' सायाव थायोमोन। BTR फिन गुलि गावनाय जाथाय उदालगुरि जिल्लानि टंलायाव गुलि गावनायजों सानै जखम जादों। उदालगुरि जिल्लानि टंला जालुकबारियाव मोखाङाव जि खाथिना फैनाय साब्रै दुथां लाइमोनफोरा थांनाय हराव गिख्रंथाव गुलि गावना सानै सुबुंखौ गोब्राब जखम खालामदों। जालुकबारिनि फालांगिरि गौतम बर'नि न'आव सिनाय मोनै दुथांफोरा थांनाय हरनि 10 रिंगायाव हाबफैना रां दाबि खालामफैयो आरो गौतम बर'जों नारा नाथा नांज्लायनायाव दुथांफोरा गौतम बर'नि आखाइ फारसेयाव गुलि गावना गालाङो आरो बिथांनि बिसि बबिता बर'नि आखाइबो गुलि नाङो। बिसि फिसायखौ रैखाथि होनो थांनाय मानबटिका मुंनि लाइमोनाबो गोब्राब जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ टंला रायजोआरि देहा फाहामसालियाव थिसननाय जायोब्लाबो उनाव गुवाहाटी नारायण देहा फाहामसालियाव लाना थाङो। बे जाथायखौ खौरां मोननानै टंला पुलिसआ गिबियाव देहा फाहामसालियाव नुजाथि होयो आरो उनाव जाथायथिलियाव नुजाथि हैना जाथायनि सायाव संदाननायखौ जागायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि बागमारा गामिनि बिश्वनाथ बर' आरो सुसि बर'नि फिसाज्ला इन्टारनेशनेल टेबोल टेनिस गेलेगिरि 2020 मायथाइनि APSC आनजादआव उथ्रिना APSनि DSPआव सायख'जानाय बारदि बर'खौ बर'नि माखासे आफादफोरा आरो गामिनि रायजो राजाफोरा दिनै बरायदों। बड'लेण्डनि मुङाव गंसे कम्पानिया एटम बम बानायदों। ससियेल मिडियायाव गोसारनाय बादिब्ला बड'लेण्ड चकलेट एटम बम मुंनि दिवालियाव गावग्रा बम दिहुनदों सोनाब बेंगलनि गंसे एटम बम बानायग्रा कम्पानिया आरो बे एटम बमआ दासान्दि हाथायफोराव गोबां फानजागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।